बेलाइखे कक्तुमा कतर कासे थाइखे सिनि मांगलिओ कक्तुमा बथमा वंखा साल किसा सिगां तकसाफारा हायकेबा नलसल ब्लक नि आन्दारो तंनाय मेलागर PS नि बिसिंगो खबजाक तकसाफारा थानाय साल किसा सिगां गुबुन बसंनि बरक बाय पुजागै थैमानि तिप्राजुक कलेजाव परिदोंनाय बैजयन्ती देबरमानो मंगय कक के हायसि थांनाय थालकिसा सिगां बनो जागाव हातान्थानि बनि फबजाक बिजिरामानै द्राग सिदि आमहायरक फबितन माने निजिनि जागावनो बरक नक थाय थांना बागै हा वाखाग्रुतिनि बनि हुइजाक मानै कारे रेदि नै बुइ बुथारजांमानि तिप्राजुक आबनो कक्तुमा खनायनाय फाइसक पाइका श्रीनगर MLA बरमगोनां रन्जित देबरमा तै सुरन देबरमा खबै गोबांमा आदंरक कक्तुमा माबा लगिनो दिनि बंनि नगद थांगै कुछ खबर नाखा आबनो कारै बरंनि जे बुथारजांमानि हायकाव जे थैनाय बैजयन्ती देबरमानि ममहाय केसक बुजुक जरा आगुखा हायकाव केस जा अंखा हिंगा आबनो शेयर थन्ना बागैनो दिनि मेलागर PS थांगै सगैका सगैमा यागुलो गोदोगमा जरा रमैनो नायसिंजाक आरनि नायकलनाय बरबाबुनो हायफानो दिनि फायथागो नायसिंमानि यागुलो फाइसक पाइका आबनो सेरे याकुइ सालायनाय बसकांनि 2 तारिखो बनि कतालखे हायनाय मादार केस आमायके रना बागै बसकांनि 2 तारिखो टाइम समय रेखा नायतंनि नरक जयाकारि कुलानसिनि पाइथाक जरा ननो फंना सिं साइटंनाय बसकांनि 2 तारिखो अबनो दैनाय हाय केस फाइल खालामजाक बिनाय होनाय साका बरमगोनां रामचंद्र घाट नि MLA रन्जित देबरमा तै सुरन देबरमा खबै आदं उसिबाय मालायलायका कगलाम सालायका रायजातै जे तंमानि बर खायकायन साबो किन्तु जे बसंत देब बरमानि जागाव जे अरुण दास जे ड्राग्स नि मानि खबैतनि सानलायै जे बुलायमुं पातिखा अ पातिमंग इतिमध्ये न अ केस नि चार्जशीट दिपायखा किन्तु आयु जे पुतलानो तुयै जे और बुलायमुं लायखा अ पुतलानो 300 पॉइंट उद्धार खालायमायाखो एका आबन अ पुतलानो रियावैनो बर बुलायतक लायै साधारणत नर्माल एका केस हुई बर चार्जशीट दिखा एकाकाय ताबु बर परमानेंट बेल तंगो पोस्ट अ केस न ट्रायल सली तंगो फोटो एकाय जों फाइनाय 2 तारिखो बुमा बुफासं बुसाजिक बुथारजां मानो और केस दिफायनाय बर बाबुनो साजाका थानानि निकाय आदिनो जों ताइसा और फाइ केस दिफायनाय बुमा बुफानो कबिता जाते दिनि नुखुंनि बररो नाय बिचार मानथुं जोंगमो नायनाय जाते एलाकाव कोनो शांति सम्प्रीति नष्ट तांथुं अबनो जों नायलायनाय आं बर बाबुनो रिक्वेस्ट कैका एलाका जाते मनो तै तुम फामु तांथुं अबनो नंगो दायित्व नाय माखायनाय एवं जों जारा और जन प्रतिनिधि हिसाबै तंगो जोंबो अब दायित्व नानै बबे कक सालायका एवं बआ दिनो 2 तारिखो तंनाय एकाय जों 2 तारिखो खाय दिनि परिबारनो तुबै जों और केस खालामतेनिका एकाय ता कायसा कक खामो जे अरनि जे तिनि बिनि नुखुनि बरक सामानि अरनि जे मेलागरनि जे MLA किशोर बर्मन खबरि जाका अथच बतिनिसे पर्यन्त आनु खुंग थांगै नायाखो अब बुमा बुफजंक अब निबागैनो बेलायखि दुख नांजाक निका काय आबनि बागैनो অন্তত অরনি MLA বড় খবরই মানে পরে যদি থাঙি নাই খাঙ্কাকাই নুখুন বড়টা কিসাং কম এবং দিনে নুখুঙ্গ থাঙি বুসা খাঙ্কাকাই বড় নাই বিচার মানানি তা কিসা সুবিধা কম এবং দুঃখজনক ঘটনা आं অরনি MLA কিশোর বর্মন না आं রিকোয়েস্ট খাইনাই দিনে নুখুঙ্গ থাং নাইতো দিনে পরিবার ন নাই বিচার নানি বাগै বয়াপরি রমथु अमान आनि रिक्वेस्ट खालामनाय